जोंनि UPPL खौ खोमोरनानै बिसोर BPF लिरदों बेयाव जों नै BPF जों जोंनि UPPL जों मोगा मोगि जानांदों जोंनि UPPL खौ खोमोरनानै बिसोर BPF लिरदों बेवहाय जों मोगा मोगि जानांदों बिथांमोनजों BPF जों UPPL जों मोगा मोगि जादों दिनै लिरनोबा BPF आ जोंनि गोजौ UPPL लिरनायनि गोजौ लिर हयथ' गाहायाव लिर जोंनि UPPL लिरनायखौ बिथांमोना मानो गाहायाव जोंनिखौ मानो खोमोरनानै BPF लिरनांगौ बिसोरो जों बेयाव दुखु मोनदों बिदि जानो मोना UPPL खौ मानो खोमोरना BPF लिरदों बिसोरो लिरनोबा बिसोर गोजौआव लिर हयथ' गाहायाव लिरनांगौमोन ना जोंखौ मानो बिदि खालामनो मोनांगौ जोंनि UPPL खौ जोंनि UPPL खौ थार्ड क्लास खालामना दोनदों बिथांमोना BPF निया जोंनिखौ थार्ड क्लास खालामना दोनदों जोंनि UPPL खौ नैबे गिरुवा रेभिनिउनि आन्दाराव क'क्राझारि गामियावहाय बेबायदि काहानिया जादों दिनै जोंनि UPPL नि जिथु जोङो वाल केम्पिं बे वाल केम्पिंखौ खोमोरनानै BPF लिरदों बिसोरो UPPL निखौ खोमोरनानै जों बिसोरखौ बिदि बिथोन होआखैना बा सोरबाया बिसोरखौ बिथोन होआखै जोंनि UPPL खौ बिथांमोना खोमोरालासेनो बिथांमोना जेनेबा गोजौआव लिरनांगौमोन गोजौआव नै खालि जायगा दं गोजौआव लिरनांगौमोन बिथांमोना हयथ' गाहायावबो जायगा दंमोन गाहायाव लिरनो हायोमोन बिथांमोना जोंनिखौ बिदि खालामनायखौ जों मोजां मोनाखै जों बिनि सायाव जोङो तदन्त खालामनाय जागोन जों सावरायनाय जागोन बिथांमोना जोंखौ UPPL खौ जोंखौ नेग्लेक्ट खालामदों जों मोजां मोनाखै जों साबजानाय मोनाखै दान्दिसेनि उनाव जोङो आरो माबा मोनसे जोङो सावरायनायनि गेजेरजों जों हगारफिनगोन मेन लिडारा नैबे गोसोम गाननायानो नैबे दा बुंनायानो मेन लिडारा बेनो गोरासिन बेनो गोरा देखायदों बियो नैबे गोसोम गाननाया गोरा देखायदों बिथाङा नैबे गोसोम गाननाया बेनो मेन लिडारा बेनो मेन लिडार माधुगुरिनि गामिनि बियो मेन लिडारा बेनो बिनि बिथोनावनो जाजोबदों गासिबो खामानिया बिनि बिथोनाव जाजोबदों दिनैनि खामानियाबो UPPL निखौ खोमोरनानै BPF लिरनाया बिनि बिथोनावनो जाजोबदों